Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे YouTube channel सुबा बसुमतारियाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय ब्लगिंसो जागोन दिनै। मानो होनब्ला आङो बे साननैसोआव डान्स भिडिअ'खौ लाबोथ'नो हानाय नङानो खोमा। माने हानाय नङा बायदि आरो। बिनिखायनो जेनेबा आङो सानबाय डान्स भिडिअ'खौथ' लाबोथ'नो हानाय नंला होननानै ओमफ्राय एसे जेनेबा गुबुन भिडिअ'फोरखौनो लाबोनोसै होननानै ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आं नोंथांमोननि गेजेराव माने जोंनि गामि बेखौ आङो गामिखौ देखायलांनो नागिरदों एसे ओमफ्राय जोंहानि माने न' इफोरखौ आं नोंथांमोनजों माने शेयार खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनो गोसोबाथाय नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअ'खौ माने जेबो बिदि कन्टेन्ट मोजां नङा आरो जेनेबा नङाखौनो होनजायो ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय आङो माने नोंथांमोनजों गामिफोरखौनो एसे खिथिलाबायनोसै ओमफ्राय आरो जोंहानि न'फोरखौनो एसे माबायदि नोंथांमोनजों शेयार खालामलाबायनोसै होननानै सानबाय बिनिखायनो आङो माने भिडिअ'खौ लाबोबाय लोगोफोर आङो माने जोंहानि न'खौ नोंथांमोनजों शेयार खालामनायनि सिगां आङो फंनैसो बाथ्रा बुंना लाग्रोखानो नागिरदों माने जोंहानि न'आ ओरैबायदि लेथ्रा आरोना लोगोफोर नोंथांमोना दा नायलांबा मिथिसिगोन आरो माबायदि माने गुबुनफोरा बहुत सानो माने जोंखौ गोनांनि फिसा धोनि न'खरनि फिसासो बेफोरबायदि होननानै माने सानोबो आरो जोंनि सिगाङावनो बुङो जेनेबा नोंसोराथ' जेनिबो आंखाल गैखाया धोनि न'खरनि फिसा बेबायदि जाबावलायो खिन्थु जोंसो मिथिगौ आरोना माबायदि ओमफ्राय नोंथांमोना न'फोरखौ नुनानै एकदम माने मुगिलाबायनाङा आरोना बिराद लेथ्रा जाना दङ ओमफ्राय आरो बे साननैसोथ' अखा हाबाय थानायदो एकदमबारे लेथ्राखा माने न' लिरबाबाबो दसेनो माने बे गोथां बादामालिया दसेनो खायो आरोना ओमफ्राय लेथ्रा जाना थाजोबो न'आ ओमफ्राय आरो हाग्राफोरा रज'ना दंसोयो साफा खालामनो मोनाखै बिराद टाइमानो मिलायाखै जेनेबा न'आवबो माइ गायबाय थानाय जादोंना ओमफ्राय आगोलावथ' आरो हाजिरा गायदोंमोन ओमफ्राय दा बे साननैसोआ न'आव गायबाय थादो ओमफ्राय बेबायदिनो माने टाइम मोना आरोना न'फोरखौ साफा खालामनो गासिबो माने दुब्लियावनो थाबाय थानो गोनां जायोना बिनि थाखायनो न'फ्रा लेथ्रा जाना दङ न'फोरखौ माने बारा साफा खालामाखै आरो गुलाय गुजाय जानला मोनला ओमफ्राय माने जोंहा न'आ ओरैबायदि आगोलाव जेब्ला जोङो LP स्कुलाव फरायबाय थादोंमोन होमबानो बनायनाय आरोना मोनसे पाका न' इटानि न' बनायदों आरो ओमफ्राय दाबो लासै कमप्लिट जायाखै फैसा थाखायानो मिलायाना माने फैसाफोरानो मिलाया आरोना ओमफ्राय बिदिनो जोंबो दा साथाम फरायनाय आब'बो फंबायबो आंबो ओमफ्राय फैसाया मिलाया ओमफ्राय मुथि होजेनगोन जायो बेबायदिनो न'आ दा थालांबाय थादों जोंहा बनायनो हायाखै बाबाया मावो सार्केल अफिसाव जेनेबा मौजादार अफिसाव थायो हा खाजोना हरनाय ओमफ्राय इनकाम हरनाय बेफोरबायदियाव थायो खिन्थु सरकारि नङा प्राइभेटाव थायो आरोना मालिकनि आन्दाराव थानो गोनां जायो स' बिसोरबो माने मोननांगौ फैसा खिनाखौ मोना आरोना ओमफ्राय बेबायदिनो बिराद खस्थ' जायो जोंहाबो ओमफ्राय बिदिनो टाना माना एकदम न'खरखौ सोलिलांबाय थायो आरोना खिन्थु मानसिफोरा बहुत सानो माने माहाजोन होननानै जाहाखो ओमफ्राय बेबायदि नङा नोंथांमोना दा नायलांबाय थाबासो मिथिगोन जोंनाव मा दोङो लांदां फान्दांसो दै जेबो गैया ओमफ्राय बेबायदिनो दाथ' बिराद बांसिन खस्थ'सो जादों माने बोसोरब्रैसो जाबाय आरो जोंहा बाराद्राय खस्थ' जानाया एकदम ओरैबायदि खस्थ' जाखादों ओमफ्राय दा आरो माइ गायनाय बोथोरफोराव आरो एसे खस्थ' जाखायो रुवानि लिंनाय खोथिया फुनाय बायदिसिना ओमफ्राय आगोलाव बेबायदिनो जोंहा न'आव बिगासेल' दंखायो माने जोंहा ओमफ्राय बेबायदिनो बारि हा दंमोन एसे ओमफ्राय खिन्थु सिगाङाव न'खरनि प्रब्लेमनि थाखाय फाननो गोनां जाबाय ओमफ्राय आरो बेबायदिनो रायजोनि माने थिका लायो बिगानै बिगाथाम गायनाय जायोमोन आरो ओमफ्राय देग्लायो माने एसे बारायदो आरो 5 बिगा थिका लाबावदो आरो बेलेगनिफ्राय ओमफ्राय दायो देग्लायो 8 बिगा जाहैबाय माने बे थिका लानाय 5 बिगाखौबोथ' मोनबाय थायाना सानसे मालाय बिसा गायगोन न' ओमफ्राय बेबायदिनो दा जोंहा गायदो आरोना थिकाखौ ओमफ्राय 5 बिगा गैयिखौ आरो माथो गैया होनबाय थानो आरो जेरै दोङो बेबायदिनो माने खुसियाव थायो जोङो खुसियै थानो आरो उनावबो खुसियै थानो नाजालांबाय थागोन गैया होननानै दुखुआव थाबाय थानो मा जानो बबेनिफ्राय फैसा फैगोन गैया होनना दुखुयै थाबाय थाबाबो ओमफ्राय बेबायदिनो
एकदम खुसियावनो थायो आरो जों आरो बारा जेनेबा न'खरावबो प्रेसार होआ बेखौ नांगौ नांथारगौ बेफोरबायदि होननानै माने जोङो इबान प्रेसार खालामा आरोना बिमा बिफाखौ जि जों दङ बेजोंनो माने एसे हेपि थालांगोन बेबायदि सानो आरो थेवबो दुखुबो जायो बबेबा टाइमाव बाट दुखु जानानैबो माथो दंबावो ना गैयिलाय आरो गैयि बेबायदिनो ओमफ्राय जोंबो आरो दा माने जेबो मावनो हायाखै आरोना बेकाराव दङ जों दा मा बुंनो एकदम जेनेबा माबा मोनसे कर्स लानो थाखायबो फैसानि गोनांथि जायो खिन्थु बेफोरखौबो होनो हायाबा जोङो जेनेबा फैसायानो मिलायहैयाबा जोङो दायो बेबायदिनो जेबो मावालासिनोबो थानांसिगोन आरो फरायनायाथ' सिगांनिफ्रायनो मोजां नंखाया जोंनिया बेकार ओरैनो मोजां नंखाया दे फरायनाया एकदम दासो सानो आरोना मानोबासो सिगाङावनो मोजां फरायफ्लाङासै होननानै एकदम दा गैला फिउचारखौनो माने नुहुरला मोनग्रा जाबाय बिराद ओरैबायदि जाना थाबाय आरो बायदिसिना माने बेलेगफोरा मालाय बेलेग कर्स लायो ओमफ्राय जों आरो न'आवनो थाबाय था बेबायदिनो जोंबो आरो नाजागोन उनाव लासे माबा मोनसे मावनो थाखाय बुंबाय थाबा बिराद गोलाव जालाङो लोगोफोर आंनिफ्रायबो एकदम पेक बाथ्रा ओंखारबाय थायो आरो मोनसे जिखुनु आङो दायो माने जोंहानि न'खौ खिथिग्रोगोन फार्स्टआवनो खिथिग्रोगोन जोंहानि न'खौ गोजाननिफ्राय माबायदि नुयो लामा मोखाङावनो दे जोंनिया लोगोफोर न'आ ओमफ्राय आङो दा खिथिलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर जोंनि न'आ बेनो पुरा एकदम बोसोरनि उनाव बेसेबाङाव लासै माने उथिना थाबाय आरोना दा नैथिंगालिनिया थिं दोबानो जासिगोन आरो ओमफ्राय प्लास्टारफोरखौथ' आरो गोजानाव दोनथ'खासै दा खोरखिफोराबो पुरा माबादोसो थिंदो दोसथाबजोबनायसो दरजा खोरखि जेबो होनो हायाखै ओमफ्राय आगोलाव नैबेयाव खेमसि बाटामाव थायोमोन आरो सिगां ओमफ्राय दा बेखौ सेफायनानै ओमफ्राय बेयाव थाबाय मा होनो लोगोफोर एकदम जोंहा सिगाङाव आरो पुरा खोनथाम न' बायजाखादो बार अखादो ओमफ्राय बेनिफ्रायनो जों दा गिना थाखाबाय आरोना बिराद गिखायो जेनेबा बार अखा फैबानो एकदम न'आ बायजोबनानै पुरा खनसेथ' सेस बायजोबखादो ओमफ्राय बायजोबनानै मात्र मा होनगोन बे बिसनाया बेल'सो थालांदो आरो बिनिफ्राय सेस जाजोबखादो थिं सिं बेरा सेरा थांजोबखादो ओमफ्राय बे टाइमाव जाफुंबाय उन्दैथारमोन आरो आङो दायो जोंहानि न'खौ सिगांथि माबायदि नुयो खिथिलांसै नोंथांमोननो डेन्जारसो ना जोंनियाबो न'आ नै लोगोफोर बेनो न'आ जोंहानिया आलाय सिलायसो बेयाव ओंखाम सङो ओंखाम मैगं जोंनिथिं खामसो होनो दे खिन्थु रावफोरा एसे बेलेग जायोना खाम मैगं होनो जोंनि साइडथिं ओमफ्राय गुबुननिथिंथ' ओंखाम ओंख्रि होनो ओमफ्राय नैबे हाग्रा नङा दे लोगोफोर नै बिबार बेयो ओमफ्राय खिन्थु नै लानैथि हाग्राया बे हाग्राया जेनेबा दांखानो मोनाखै दे बिखौ लोगोफोरा एकदम पुरा जाना थाबाय मैगंसो ओंखारलायलांबाय नै जोंहानियाव बेखौ जारिखौ जायोना पुरा दुब्लियावनो थाबाय थानाय जाखादों ना ओमफ्राय साफाखौनो खालामनो मोनाखै आरो बेखौ मेंना फैनायदो आरो बेफोरथि नायनोनो गोसोनो जाखाया दांनोनो गोसो जाया ओमफ्राय बेनो लोगोफोर जोंहानि न'आ एकदम नै बनायनोनो हायाखै जोङो एलपि स्कुलाव थाबाथ' बनायनायमोन ओमफ्राय मा होनगोन निखिनावनो निखिनाव थानायखौ मा होनोलै आयै निखिनावनो नांथाना दंमोन मा होनगोन हाबवाल ना मा होनो हाबवाल होनो दां फट' इखिनाव नांथानायखौ मा होनदों निखिनानिखौ मा होनो फाउन्डेसन ना मा होनो फाउन्डेसनावनो बोसोर नांथाना थाबाय ओमफ्राय निखिना 2021आव माबाबाय आरो इखिनाखौ पुरा लांबाय ओमफ्राय बिखौ थिंफोरखौबो दोबाय ओमफ्राय बेयावनो थाइसै आरो जों दा बेनो लोगोफोर जोंहानि न'आ ओमफ्राय नैथिंथ' पुरा लेथ्रा जाना दङ ओमफ्राय बेयाव थायोमोन जों सिगाङाव ओमफ्राय सिगांथि जोंना बेनो रुमा जोंहा
न'नि रुमा मोनबा आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सिङावबो एसे देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो नैफोराव थिं होनो हायाखै ओमफ्रायो इफोरथि हाग्रा जाना दंजोबोलै लोगोफोर नै साफाखौनो खालामनो मोनाखै बे रुमसे ओमफ्रायो नैबे रुमसे रुमनै जाबाय नैलानिथिबो हाग्रा जाना दङ इनै बोरमा फैदो आयंलानि बेफोरखौ माइ गायखांबासो पुरा साफा खालामसै आलो गोजोन रुजु रुमु बे न'आवनो संसार जालांनांसिगोन माने जोंथ' सानसे समाव आरो गुबुननि न'आवसो थांगोन ना अब्लाबो न'खौ माने जोंबो उनावफोर माबा मोनसे मावनानै न'फोरखौ कमप्लिट खालामनो गोसो जायो बिमा बिफानि हेल्प होनो गोसो जायो नायलांसै उनाव हायनो हाया लोगोफोर जोंहा देलायग्राबो गैया दै नै मानसिफोरा जि दाबावबो सानो पाउडार दोङो लिपस्टिक मोनसे दोङो ओमफ्रायो बाखिखिनाथ' लिपस्टिकफोरा नाय गैया दा नै बेनोल'सो जों एसांबो देलाया ओमफ्राय नै बे जाबाय जों थानाय न'आ जोंहा आब'दो आंदो थायो आरो बेयाव जेबो गैया नै लांदां फान्दां दरजायाबो ओमफ्राय नै खुवायना लानाय आरो ओमफ्राय बेयाव जों थायो नैबे जाबाय आइ थायो बेयाव आइ बाबा बाबु नै मालाय बाबाया जि बोरिया पस्टार लगायना दोनो जोंनिखौ बेनो आरो नैबे टिभिया बोसोर सिगांनि दाबो दङ गेजेर टाइमाव हामा जाना दङमोन ओमफ्राय फाहामबाय ओमफ्रायो बेफोरो सिफुंखौ जाहा बाबायानो बनायजोबदों आरो बे गैयाबाथ' जाया आरो आं मायाव मोसानो ना बेनो बेयाव बाबामोननि रुम आइमोननि बिसना सादोरबो गैबावासो नै पुरा गुलाय गुजाय जाना दङ माने साफा खालामबाबो फंबाय बिराद लेथ्रा खालामोलै जा ओमफ्राय नै दरजाफोरा आं बुंखादों ना लोगोफोर दोहैनो माने खिरखि दरजा होनो हायाखै थिंसो माने थिंदोसो होथेनाय खिरखिया होननानै ओमफ्राय दरजाफोरा आरो नै बेफोरखौ ओरैनो ग्रोब बहायना लायो आरो ना लोगोफोर दायो बियो नैबे जाबाय जोंहा बाबामोननि न' बाबामोन थायो बेयाव ओमफ्राय आरो नैबे जाबाय जोंनि आरो आब'निदो आंदो दरजाया मिनिजोबनायसो दै लोगोफोर नै माने इयाव सुंथायो आरो सुंथाग्राया बखारखो सुंथायै माने गब्लंलांजोब्बाय खिथिनांगौखौ खिथिबाय आं न'खौ नोंथांमोना नायनाथ' मिथिखाबायनो माबायदि आइथि हाग्राया इनै साफा खालामनो टाइम गैथ' आरो बे साननैसो उनाव खालामसिगोन आइ हाग्राखौ होनदो साननैसो थाना साफा खालामगोन आङो न'खरनि फेमिलिखौबो खिथिगोन होनदोंमोन ना ओमफ्राय गैया इसोरो आइमोना आइया बहाबा थांबाय आरो ओमफ्रायो आब'आबो गैया फंबायाथ' आरो गैया ओमफ्रायो देनां उनफोराव आङो नोंथांमोनजों माने खिथिलांनो नाजासिगोन आरो ना न'खरनि फेमिलिफोरखौ ओमफ्राय बाबायाबो गैया दायो हाखर आरो बेयो जोंहानि ओमफ्राय जोंहानिफ्राय बिदि आरो साइडथिं बेसा माने दिनै हालि जांख्रा उथिदो आरो हाल जांख्रा ना मानोथाय जोंनिथिंथ' हालि उथिनाय होनखायो डाइरेक्ट ओमफ्राय उथिदो बिसा ओमफ्राय दोहैयो माइबो गायनो लिंदोंमोन आंखौ ओमफ्राय थांनो मोनासै भिडिअ खालामगोन सानबायना आङो थाङासै ओमफ्राय जोंनि गामिया बेनो ओमफ्राय आंथ' आरो बाराद्राय थांनानै देखायद्रायनो हाला नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय खाथि खालानि फोरखौनो खिथिनोसै बैयो जोंनि माने
बाथौ मन्दिर आरो ना बनायबाय थादो जाथ'वाखै ओमफ्रायो मोसौ नुसोनाया बियो फिल मोसौ दोस्लायबाय दोनै आब' जानाया फिलियो जोंनि दै थांबाय हा मा होनदो मम्मिखौ ना थागोन मानो थायानो नै जोंनि बाथौ मन्दिरा लोगोफोर फिल्टि फैबाय ओमफ्राय लामाथि ओरैनो बाहाय खिन्थिलांसै नोंथांमोननो बुंनाय मथे आं मोसाबाय थाग्रा पाखालिया इनो आरो आखान बिराद मावोलै लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय जों गामिनि एलपि स्कुल गुदि फरायसालि एलपि स्कुल आङो नोंथांमोननि गेजेराव माने डान्स भिडिअखौ लाबोबाय थानो हायाखै आरोना नोंथांमोनाथ' बुंहरबाय थायो थाब थाब लाबो आगै भिडिअखौ होननानै खिन्थु आंसो लाबोनो हायाखै ओमफ्राय आरो जेनेबा नोंथांमोना आंनो बायदिसिना माने संफोरखौ खिथाहरोदि आगै बे संखौ मोसा आं बे सङाव नोंनि मोसानायखौ नायनो लुगैदों बेबायदि होननानै बायदिसिना मेथाइ हरो खिन्थु आङो माने नोंथांमोननि गेजेराव मोसानायखौनो लानानै फैनो हाया आरोना ओमफ्रायो आङो माने दुखुबो मोनो आङो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ फरायनानैल' थानाय जायो माने भिडिअफोरखौ आं लाबोनो हाया आरो ओमफ्राय नोंथांमोना हिन्दी संनिबो लाबोबाय थानो खिन्थायो आंखौ खिन्थु आङो लाबोथ'नो हायाखै ओमफ्राय आङो बेबायदिनो आङो हिन्दीजोंबो लाबोगोन सानो खिन्थु आरो उनावहाय माने बिदिनो प्रब्लेम जाबाय थायो आरोना ओमफ्राय आरो नोंथांमोननि सं हरनायफोरखौ मेथाइ खोन्थाहरनायफोरखौबो आङो माने मोनसेनिफ्राय मोनसे लाबोगोन सानबाय थायो खिन्थु आंहा दा टाइमानो मिलाया इनि भिडिअफोरखौनो आं लाबोनो हाया बेबायदि जाबाय थायो ओमफ्राय लोगोसे आरो माने ओरैबायदि जेनेबा जानला मोनला संजों मोसानोनो हाला कपिराइट फैखायो ओमफ्राय बेबायदिनो आरो कपिराइट फैबाथाय बिराद दुखु नांसिगोन आरो ओमफ्राय सिगाङाव मोसानायफोराबो आंनिया बहुत कपिराइट फैना दङ दा लारि ओमफ्राय बेबायदिनो संखौ सानै हयैसो मोसानो गोनां जायोसै आरो दानिया मोसाबाय थाग्राया नै नोंसोर बुंबाय थाग्राया आंखौ लकेसनखौसो नायनाया आं बेखिनियावनो मोसाबाय थायो आरो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आङो नोंथांमोननो जोंहानि न'खौबो आङो खिथिलांबाय ओमफ्रायो गामिखौथ' आङो माने गामि गेजेर गेजेर थांनानै खिथिनो हायासै थेवबो ओरैनो ससे खिथिबाय आरोना ओमफ्राय आङो डान्सनि भिडिअखौ लाबोगोन साननैसोनि उनाव ओमफ्राय आं बुंदोंना लोगोफोर एकदम मोसाखांनाय लोगो लोगोनो कपिराइट फैयो होननानै सङा ओंखायनो माने जानला मोनला मोसानो हाया आरोना आं नाजाबाय थागोन नोंथांमोना सापर्टल' खालामलांबाय था आंखौबो आङो दख'नानिबो लाबोगोन लंपेन्टनिबो लाबोगोन आं लाबोबाय थागोन आरो जिखुनु नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो आं गाहाम मोनगोन नोंथांमोननि सापर्टल'सो नागिरो नोंथांमोना अनसायलांबाय थागोन होननानै आङो आंनि भिडिअफोरखौ नायलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो ओमफ्रायो आङो बेबायदिनो डान्स भिडिअखौ लाबोबाय थागोन नोंथांमोननि गेजेराव दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर नोंथांमोना नुबाय जोंहानि न'आ माबायदि ओमफ्राय जों माबायदियाव थायो नुबायना दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो बाय